Good evening लोगोफोर मा होनोमोनलाय बेखौ मिथिया लोगोफोर ना गगन्द बिफां ना बेखौ जोंनि बर'फोरनि गेजेराव बेखौ बिराद मोजां अनलाजों जायो माबाजों जायो ना लोगोफोर आरो बेखौ जोंनि गोदो जों उन्दै समाव आबै आबौमोना आखाइ आथिं सानायफ्राव बिनि बिलाइखौ अराव हांनानै नायोमोन हो लोगोफोर दा मा जाहैबाय बे बिफांखौनो जोङो मोननो थांला गंद बिफां होनो आरो बर'फ्रा होनो मा बे बिफां थायोबानो बावनासाद बिफां बावनासाद गेलेयोनो दा आङो बे बिफांखौ गायनो लांनो नागिरदों लोगोफोर हो बेलायनो बिबारा लोगोफोर बिराद समायना ना दानि मानसिफोरनाव न'आव नुला लोगोफोर बे बिफांखौ हो दा ओंखायनो आङो गायनो लांनो नागिरदों बे जारा गोजाबो दं गुफुरबो दं आं दा जों गोदो जेखौ जायो बेखौसो लांनो नागिरदों गुफुरा जाजायो नालाय अनलाजों जानो बिराद मोजां लोगोफोर बिनि बिबारा खिन्थु आङो बिराद गोबावसै ना जाफेरिया दा आङो जायखिया गायना दोननोसै बे माबायदि बारहैयो आं बेखौ बुंनो रोंला लोगोफोर नै नायदो लोगोफोर नै नाय लेदौपारा फोथाराव लोगोफोर पिकनिक स्पट खाथियाव नै हाग्रामा ब्रिजनि खाथियाव आं बेखौ दा गायनो लांनो नागिरदों गायनानै माबायदि जायो नायनायसै जाजायोबा जानोसै जाजायाबा गारनांगौबा गारनोसै खिन्थु आङो दा बेखौ गायनो लांनो नागिरदों लोगोफोर गगन्द बिफां होनो जोंनि गोदो बर' बोराय बुरैफ्रा आइ आफामोना आबै आबौमोना बेखौ आथिं आखाइ सानायाव मानायाव बेखौ अराव हांनानै नायोमोन खिन्थु दा आं मोनथिनो रोंला गोदोनि आबै आबौनि खोथाखौ लायोबाथ' बेनोमोन आरोखि आथिं आखाइ नायोमोन बेनो नायदो नै लोगोफोर बिबारा नै गोजाबो दं खिन्थु गोजाया जाया गुफुराल' जायो नै नायदो लोगोफोर भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालामना हो लोगोफोर बे बुस्थुआ बेबायदि खामानियाव होयो बेखौथ' कयेकथा मिन्थिगौ कयेकथा मिन्थिया गोदोनि आबै आबौमोना गोजाबो दं दै लोगोफोर जाथिसिनो बिनि बिबारा नै मोनाबायसो नै बे गुफुराल' खामानि होयो आंनि मिन्थिनायाव खिन्थु गोजाखौ आं मिन्थिया आरोखि जाथिबो दं बे गुफुरखौल' आं मिन्थिगौ जाजायो बा लोंजायो बा खामानि होयो होननानै खिन्थु गुफुरखौ गोजा जाथिखौ आं मिन्थिया दा आङो गुफुरखौ मिन्थिनाय हिसाबै गुफुरखौ आं गायनो लांनोसै नै लोगोफोर सिफायबाय नै लाबाय आं लोगोफोर मोनाबायबो सिनायलाबो थांसै बाङा सिङा नागिरनाय नामैनो लांफानो नागिरदों आं नै लोगोफोर बियो बिराद आथा दङ बिनि आथाजोंसो सानाय बिस बिदिना गासिबो खारजोबो बिनि थाखायनो गोदोनि आबै आबौआ बेखौ बिस बिदिनायाव बाहायोमोन बेखिनियानो लोगोफोर नायनानै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालामना हो मोनाद्रायबायबो भिडिअखौ मोजां खालामनो हानाय नंला लोगोफोर बेखिनियानो फुरा दिनै ना मालाथ' मोनाखै लोगोफोर एखेबारे मा दा बोथोरा मिन्थिखागौना नै खेरा गानजोबनांगौ फागुन सैथ्र मोनोबा बाङा सिङानि खामानिया मोजां नङा लोगोफोर बिराद खस्थ' मोनो मा एसे बुस्थु दांबानो सिथर सिला मानला जायो मिथिबाय लोगोफोर
एकदम नै गारि लालायनानै फैदोंमोन आं गारियानो बदजायासै लोगोफोर बोरै जाखो नायदो बेखिनियानो लोगोफोर भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो बाय नै लोगोफोर गायनोसै गगन्द बिफांखौ हाग्रामा ब्रिजनि बे पिकनिक स्पटनिफ्राय लाना फैबाय नै गोदो आबै आबौमोना मा होनोमोन बेखौ बावनासाद गेलेग्रा बिफांनो ओमफ्राय लाना फैबाय आं मिथिबाय लोगोफोर बेनि बिबारखौ आं मोनसेल' मिथिगौ लोगोफोर बुरजा मिथिया अनलाजों जायो बेनि बिबारखौ हो ओमफ्राय मोनसे जाहैबाय दा बेयो ओरैनो सोरा रज'नाय नालाय हासार गैयैयाव रज'नाय नालाय बिलाइया गुसेब गुसेब आरो हो लोगोफोर खिन्थु बिलाइ गुवार जायो हासाराव बियो आथिं आखाइ सानायावबो नाजायो आरोखि बिनि बिलाइया अराव हांनानै थाव गुबै फुनबाय अराव एसे हांसोबाय गरम गरम नायो आरोखि बिदिनो खिन्थु आं गायनाय नायनोसै जायोना जाया गोदो आबै आबौमोन जेखौ बाहायदों बेखौ मावनो हायो ना हाया नायनोसै लोगोफोर नै बिलाइ लाबोबाय बिबार गोजायाथ' खामानि गैया नालाय बिबार गुफुरखौ लाबोबाय आं गगन्द बिफां गोदो आबै आबौमोना मा होनोमोन बावनासाद गेलेग्रा बिफांनो बियो नायनोसै गेलेयोना गेलेया बावनासादा गायनानै दोनसै आं